guys, खुलुमबाय आं गलाघाटनिफ्राय माइनाव खाख्लारि आंनि चेनेलखौ गासैखौबो फरायनो बावगारनाय थाबाय बिसोरो ना हमनो टाइगार मैखुनसो नागिरनो थांगोन जों दिनै हाजोआव थांगोन गलाघाट बुंनो हाया बिजों जोंनि गलाघाट सिसुपानिजों जोंनि गलाघाट सिसुपानिजों नांथाबना थानाय नागालेण्ड हाजोआव सेरका हाजोआव थांगोन जों दिनै नै रानि सानै बे आदानि फिसाला आरो आयाबा थांगोन आयाफा जों आबासो बै लिहरनाय हाजो जे जों बेयाव थांगोन जों माइ थांगोन खोन्थादे मोजांनो दे बरि दा बे एं नोंसोरनि मोजां नामखौसो खोन्थाना होगोन आं बे दा बे बैयो एं मोजां नामखौ खोन्था नङाबा नोंसोर एंसो खोन्थाना होगोन आं खोन्था बिदिनोथ' खोन्थानांगौ सिबुबाय थायो बियो दुस्थ' फालि फैदा बडि दे नङा मोजां मानसि दे दे बडि नोंनो दुस्थ' फालि नङा मोजां मानसि आरि जि ओरै लाना सौखायो नोंनो दुस्थ' नङालै नङा होनदों नों दुस्थ' फालि बामनो हायो नामा नों इमान गिदिरखौ नानो बाय बाय माबायसो मिनिलायो दे आरो खनसे मिनि दाख्लैलाय माथो आंखौ ब्लग बानायनो फोरोंनाय होनबा नै जोंहा बेखौ ओंख्रि जायो होनना संनो होनाया बानायनो हायो आरो बेलाय नों बानायनो मा दाननो साबैसे ना हारसिं कदमगुरियाव मेथाइ दे नोंसोरसो फैसा लाबोनो आं इमान फैसा थाखा फैसा गैया आबैयासो हागोन नालाय गोरबो खनायाव मा दं मावजि फिसा दं सान्दुं गैया होमबाबो बिराद गरम जि दं थाबायोलै थाबायाबा मा हाजो थांनानै लासै थाबायलांनो बेखौ बारबाथाय एसे गाखोनायाव जों माबा गैयासै लासै बेनिखायनो थाबायनो अबे स्टेप गोनाङा इखोलाय मानोसै ना फुट थायो मानै माथो उनाव थाबोबाय पाहार पुवाय नाय फट' मारिबोलै फट' मारि जाय सोनकाले प्लाजो वाले लामाखौ लाजोबदों मोनदों डेन्जार सान्दुं दुंबाबो आंनि साथा दं अखा हाबाबो आंनि साथा बोरै साथाया बोरै ओमफ्राय आखायानो थांबाय साथायानो सान्दुंबो गैया आरो दिं एकदम सान्दुं दं लोखि सारा बेयो ओमफ्राय आंहा साथा लागोन सान्दुंआ खामथा नोंनि साथाखौसो जिबमा गोनां गारिया एसे थ' थिगानो जाबि जों हाजो फैबा जि जायोमोन हा माला जों इयाव नोंसोरथ' थैखां जायोमोन ना जों थिगलायोमोन जों जन्म गैया दै होनबा बेसेबां गोबाव जाबाय बे थिनानै जा फासि नांलायलायनाय दंफांनि थिंख्लां जाबावबाय जों कन जाने ना दंफां हाखावग्रानि हाजो गुदियाव बेनिफ्राय डाइरेक्ट ओरै हाजो मोनसिगोन आरो नागालेण्ड खोमसयान नामा खोमसयान वेलकाम
जोब्बाय ओरैबायदि गरम जानजियाव जि खाना लाखादोंमोन गोलोमदै फुगारगोन गरम थैसिगोन थादो आयौ lagar dos আছে খালি পটক মারা আচ্ছা আরে তোমার বিয়ে আছে তো তামুল না খাবো আরে কইলাপ্রা নকয় বিরাট গय जानो मोजां मोनो बिसोरो गय सोमनाय लाबोनो हायो बिसोरो बांसिन सांसिसो गय जागौ मानि Kipding bisa dekoting lakas nari. Rangkang. Kar kaiba. Ay neng kar kaiba. Kar berade sose. Mod dia. Ki kadang karena. Dek. Sini tungin no sepedang. Bawa yuk lobar baganau negra nosa bostiau thanga isini bostiau thaya mansia iyaवनो thaya जों iyaवनो फैदों आलासिनाव बेरायनो जों सफैबाय नै बिसिनि न'आ बे नङा न'आनो नंगौ जेनेबा लबार बागान नेग्रा न' आइया दै बथलखौ लानो हायासै नै बांनोसो लाबाय लबार बानायदों सोर हिन्जावना हौवाया फिसालायासो लबार बानायदोंनो नै मायदि बानायसै केनेका बानाय केनेका बानायसायसे केले मायदि बानायबा हयसे itu bisa hойছে केनेका बानाय মই सुइ চাব একবার এনেকা आयु जि गुरैखाने मिसिंफ्रानि लबार बानायग्रा सिबना होब्रा नों एसे नों रागा जोंबा मायदि जायो मेगना फादे खेले আপনি কপাল থেকে যাক না কি কপাল রোদ নাই হলি বে গরম আছে लबार बानायदों माजा माइ हाखांबायानो माइ गायदों ओंखायनो गय गायदोंना माइ बारियावनो सफैयो बिसोरो जुखाम थाइबें इदिनो माबा माबि सिगांलाय हानो फैबा मोनलाङोमोन ना जों एबार थास' दान थांगोन नै माबा तिलि कुसु हाजोनि थास' गिदिर-गिदिरखौबो जायोना तिलि कुसु बुङो कुसु तिलि नै थास' ओरैनो खोथाबो बिसिना बिलाइया जिलाव जिं बेखौनो जायो बोरायबाबो नै जोंथ' बोरायखौ न'निखौ अमानोसो होयोना बेखौ जायो कमला मोनबाय माथो
मेवा सुदों मेवा थांनो ओंखारबाय सालायलायबाय थांसै आयु अलाबो लामाया बे जि मोजां नुखायोना ट्रेनाव फैबाय सानैया आइ आफाया थांगोन सिगाङाव थ' दिनैनि भिडिअ एसांनो माबोरै नुदों हाजोखौ कमेन्टआव खोन्था आरो जाय जाय आंनि चेनेलाव गोदान प्लिज साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ थुना हो जाहाथे आंनि गोदान भिडिअ लाबोबा आरो नुनो मोनो नोंथांमोना जोंनि गलाघाटनि जायगा नुगोन एसेनोसै बाय बाय